Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायफिननाय जाबाय। ओमफ्राय आङो नैया मोनाहांबाय जिहेतु आङो आयंमोनजों जिरायनो फैबाय आरोना ओंखारबोबाय आङो। बेयाव दङ आयं, बाजैनि फिसाला बिबेक, बाजै, बेनिफ्राय मादै दङ आरोना आं बिसोरसो फैनानै जिरायफाबाय। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। Naya logoफोर let's go बाजैजों आंजों मायाव थांनो नागिरदों नाय लोगोफोर सानैजों सासेया सिप्रां सासेया खदाल जों मा खालामगोन नोंथांमोन नायलांबाय थादो दंफांआनो माबा मोनब्रैल' फाग्लासो नायलां र' बेखौ जागोन जोङो नैया सासेया नै जा नाहरदो नै जा ओमफ्राय नैया let's go बाजैया जावगोन फै अ नैया Sanaiखौ आदि नुदों फाग्ला आं दहाय नैखौनो गाननानै भिडिअ बनायदोंमोन नैया नैखौनो गानफिनबाय आं नैया जोङो नैखौ जागोन लोगोफोर नैखौ जागोन नैयाव फिथाइ दङ सिङाव फिथाइ दङ कि बन्द खालामनो ओइ जावख्लागोन थाया गैयानो फाग्लासो नैया मोननैल' नैया साइजआनो गैथारा बेबो काने बोले आमी की जाने इतो कर्मा लिखता है जाने थासोमलान गैखायाखै ना जावला नामा दे इखौनो नायग्रोनोसै ना ओइ आउपर थागिने गेसे दै रिपोर्ट मारि मै दुटा saya बुरा-बुरि ऊपर थागिने टाब्रे सियामि तेलत दे जाव थासोमलान ओरै थांदों ओरै बेनो जाबाय नै बेनिफ्राय ओरै थांदों गैला ओइ कामनाय तो जावखबाय खरै दे गैलालै जावदो दंमोन ओमफ्राय जा गिदिर लुनाव दंमोन ओमफ्राय है जावनाङा बादोन ओइयाव मोनासै नाय जाहाय नोंनो जा जाया आङो मा याव खदालान बायखो अत्ता मा बायखो इयो थासोमदो नामा Wow, itu kita pakai asli tasem. Semua nanggan. Nih ada apa? Istilom. Cabai. Come say bye. Ayo. Nih ya jangan tasem lesugan. Ampai nih tasem lembay dengan bazaya. Ampai madia onai. Ampai ho, nih ayong. Hei nih, sudah berat bursa zengna. Ibu lo size kenang jar gelo mencia. Yaw. Ya lagu ber, nala baik. Arsu bau nih kencang. Ya lagi persna. Bye tadi yang rugen cenah mana. Nang yang rugen cenah saden. Itu dia. Khasnya gogo kharak nobo. Kuntu kala tuh. Kala tuh ini kan. Giàn fwybai này, giàn fwybai ya giàn fwybai. Giàn fwybai ya giàn fwybai. Về đây nè. FM bảo này logover FM. Con này.
दुफां बोथोरनि होदों खोनसे नङा फारसे जायनो दादिया खामानि मावबाय दं नोंना बिखुनजोलाय जाना होबाय थासुमलिखौ जासिगोन जोंहा जासिगोन जासिगोन लायखायाखै हाजो हाला सारि सारि बियो थासुमलि मोनजानायनि जमगासिनो अर सुफ्लागासिनो आसल मथे आंसो जानखादों आरो मा जमनो माने आंनो जावखाबाय उखुन्दैल' अराबो बनानो गैया गाबोन जानो हागोन रा गाबोन मोनखागोन गाबोन फुङाव सोरांबानो मोननो हायो सोरांबानो मोनजाखागोन गथ'आनो गलांसिगोन फांबासो गथ'आनो गलांसिगोन बिमायानो बानो रोङाखै हनै ओइनै नालाय थाल्ला गलांबा बे गैला बे गथ'आ उन्दाखै माथो बेबो नैया ब्लाव ब्लाव जोंबायहाय थासुमलिखौ मोनजासिगोन आंहा नै लोगोफोर आं बिए कमप्लिट खालामनो हायाबा थासुमलि दंफांखौनो गायनानै बागान खालामसै आरोना नै लोगोफोर अरखौनो ब्लाव ब्लाव होनानै खान्थाखौनो गोसोम खालामजोब्बाय आङो दङ न'आवनो दङ लाबोद लानोबाय माने असास नुग्रा जाखो या लालसा पासि जानाया खोमसि खोमसिखौनो हाबसि किंगानो हासि र' कपरजों लोगोफोर जाखांनायनि अराबो गोमोरबाय हनै र' आं देखायगासिनो मोनसे बुस्थु दै नै नै आइखौनो जाबाय थादो जानायनि अराबो गोमोरबाय थांसै जोंहा दा जालायदो खेरखा बोरो नोंना मबाइला गुफुर गुफुर खुला नुबाय नङा लोगोफोर नुना नुवाखौ नैयाव सौदोंमोन भिडिअ खालामनानै नांथालायदो आरो नैया खिरखा लालायलायना जाना फैदोंमोन जोङो खिरखाखौ टफि हमगोन आङो नोंखौ मोनाबोला आयै थायानो जोब्बाय जेला